गाइस बरायबाय नोंथांमोनखौ जोंनि गोदान इउट्युब चेनेलाव बे चेनेलनि नामा जाहैबाय बर' बाजार थेरापि सेन्टार। बे चेनेलाव अनलि मोनगोन जोंनि बर' बाजार थेरापि सेन्टारनि माखासे नानाय सानाय सुनाय बेफोरनि भिडिअखौ मोनगोन। जोङो जेसेबां हायो कभार खालामगोन। जोंनानै मालिक दङ, इउट्युब चेनेलनि मालिकआ बे चेनेल नामखौ जोङो दोनदों बर' बाजार थेरापि सेन्टार। आं माखासे बेकग्राउन्डखौ देखायना होनोसै। जोङो बे सेन्टारखौ खुलिनाया 1 सानसो जाबाय। जोंहा बेहाय सासे थेरापि फैयो, सार फैयो। बे सिङाव दङ, दा खोन्थागोन आं। आरो गोबां जायगानिफ्राय बेवहाय जोंहा पेसेन्टफोर फैयो, आथिं आखाइ सानाय, रोदा सानाय, सिनस्रि सानाय, गोदना सानाय, खर' सानाय बायदि बायदि, लोगोसे पेरालाइसिस। बे थावनिया जाहैबाय जोंना बियो बर' बाजार चिरां डिस्ट्रिक्ट दे, बिजनि साब डिभिजननि सिङाव। बे बिजनिनिफ्राय 5 किल'मिटार साहा जायो आरोना। ओमफ्राय नैबे ब्लक दङ, बे ब्लकनि खोलायाव बेयो गोदो आर्मि केम्पमोन आरोना। आर्मि केम्पमोन, जोङो नै बेनार दोनदों, नै बेवहाय बेनार दोनदों। आरो बैहाय बेनार दङ ब्लकनि खाथियाव। ओमफ्राय जोंहा बर' बाजाराव बेनार दङ। लासै लासै जों बिजनियावबो बेनार दोनगोन। ओमफ्राय नैबे जाहैबाय जोंनि सेन्टारनि गिबि रुम। जोङो बेहाय एन्ट्रि खालामो। ओमफ्राय बे माखासे जायफोर फैयो, नाजानो फैयो, बिसोरखौ जोङो बेवहाय वेलकाम खालामो आरोना, जिरायनो होयो। ओमफ्राय जोंनिया जाहैबाय मेइन रुम, बे जाहैबाय मोजां थानाय जायगानि, बेहाय जिरायनानै नोजोर होनाय। अननानै सिङाव हरसेया गाहामैनो माखासे पेसेन्टफोरखौ जोङो ट्रिटमेन्ट खालामबा उसुबिदा जायोना मानसियावबा। नो एन्ट्रि उइदाउट पारमिसन, बिना अनुमति प्रवेश निषेध। ओमफ्राय बेनो आरोना, आं सिङाव देखायनोसै फार्स्ट टाइम। बेहाय मायो आरोना, नायो, बे बेदा नुयो, जोङो नाग्रा सारा नैयो। নমস্কাৰ, আমি ইয়াত এতিয়া আমাৰ পেইনৰ ট্ৰিটমেণ্টবোৰ হৈ আছে, যেনেকৈ আপোনাৰ লেগ পেইন, বেক পেইন, আপোনাৰ নেক পেইন আছে, তেনেকুৱা সেইবোৰ হয়। আৰু আপোনাৰ ৰিলেক্সেশ্যনৰ কাৰণে যেনেকৈ আমাৰ আপোনাৰ ফুল বডি মাছাজ, আপুনি যদি স্পেচিয়েল হেড মাছাজ ল'ব খোজে, স্পেচিয়েল হেড মাছাজ ল'ব পাৰে। আৰু আমি বেক পেইনৰ কাৰণে কিছুমান ট্ৰিটমেণ্ট আছে। আৰু আমাৰ কুণ্ডলি মাছাজ আছে, PPS, আয়ুৰ্বেদিক কুণ্ডলি মাছাজ। সেইবোৰ মাছাজ কৰিলে আপোনালোকে পেইনৰ পৰা ৰিলিফ পাব। চ' আপোনালোকে আহক, এবাৰ কৰি যাওক আমাৰ ইয়াতে, আৰু ৰিজাল্টবোৰ লৈ যাওক। ধন্যবাদ। माने सारा होनदोंना, बेहाय जोङो बेमार नङाबा माखासे देहाफोरखौ, खर'फोरखौ मोजां मोननायनि थाखाय नानो हायो। ओमफ्राय नैबे जोङो माखासे बुस्थुफोर नुयो। ओमफ्राय जोङो बे आयुर्वेदिक नालाय, आयुर्वेदिक मुलिजों मासाज खालामो, सानाय सुनाय बिदिनो। बेमार गैयाबा नाजाफैनो हायो, जोंनि देहाया रिलेक्स मोनगोन आरो आराम मोनगोन। बेखौ नोंथाङा फैबानो जाबाय। ओमफ्राय जोङो जोंनि कन्टेक्ट नाम्बारखौ होगोन। ओरैनो आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ लानो हागोन, आंनो सोंहरनो हागोन। आंनि कन्टेक्ट नाम्बारा जाहैबाय 7086858977 बेनो। ओमफ्राय सोंहरनो हागोन, मोजाङै डिटेल्स लाहरनो हागोन। आरो लोगोसे जायफोर बे भिडिअखौ नायदोंना, बिथांमोनहा बेमार जायाखैब्लाबो, प्रब्लेम जायाखैबाबो, न'खरनि सोरबाफोर जादोंबा, बिदि जेंनायाव गोग्लैनानै दङबा, गामिनि सोरबाफोर जाथि खुरमा बायदि सुबुंफ्रा जुदि बिपदआव दङब्ला अननानै खोन्थाहरबानो जाबाय। जोंनि बे बिजनियाव मोनसे लका सेन्टारा सारा बिजनिनिफ्राय फैयो। बे सारा जाहैबाय जोंना, जोंनि जाय नाग्राना, बे सारा जाहैबाय बेंगालराव आयुर्वेदिक हस्पिटालाव 10 बोसोरसो मथा मथि ट्रेनिं लानानै फैनाय आरो बे एक्सपिरियेन्स दंखायो। मा जादों मा जायाखै फ्राय हमदांनो हायो। नोंथांमोना अननानै भिडिअखौ शेयार खालाम, लोगोसे आंनि कन्टेक्ट नाम्बाराव खबर लानो हागोन। ओमफ्राय ट्रिटमेन्टनि माखासे फिसफोरखौ सोंहरनोबा नोंथांमोना कमेन्टआवबो सोंहरनो हागोन। हयथ' मबाइल नाम्बाराव डाइरेक्ट फन हरनानै थोंजोङै सोंहरब्ला साबसिन जागोन आरोना। जोंनि गिबि भिडिअखौ बेजोंनो बेखेवनाय जाबाय। नोंथांमोननिसिम गोजोननाय थाबाय। थेंक इउ स' माच।